सोलिबाय थादों गोलाव सम बिपिएफनि गाहाय नेहाथारि बिबान रुजुनाय आरो एमएलए हिसाबै दिनै 6 दान नाङैनो बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ नागारनायनि इसारा होबाय थादों मा बुंनो सानो जोबोद दुखुनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनांगोन जे गायसनजानायनिफ्रायनो 2005नि डिसेम्बर बिनिफ्राय आङो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मावफैबाय थादों आरो बिनि सिगांबो बेसेबां दंमोन बिएलटिनि होन एबसुनि गासैबो जों सासिनाखि मोनसे टिम हिसाबै जों मावबोदोंमोन आरो बिनि गेजेरावबो समनि जाहोनाव दा दिनै आङो बिपिएफखौ नागारनानै मोनसे पार्टियाव थांनो आङो नाजादों आरो थांनाया फ्राय 100% फाइनालानो जाबाय जास्ट टाइम एन्ड द सिटुवेसन आरो बेखौल' आं नेबाय थादों आरो गोजौनिफ्राय बुंदों जे काउन्सिल निर्बाचनखौ खालामनानै नोङो माबादो होननानै आं बेखौ नेगासिनो दं आरो दा इलेक्सना जुदि थाब जायोमोनबा थाब जाबायमोन थांनाया आरो बास्लायनाया आरो आदसा बिथाङा गोलाव सम बिपिएफ राजखान्थि दोलोआव खामानि मावबाय थादोंमोन नाथाय हठात मानिबा जाहोन बा मानि इसारानि थाखाय बिथाङा बिपिएफ दोलोखौ नागारनो गोनां जाखो जों बिथांनिफ्राय मिथिनो लाबावनि जे बे बिसया जाहैबाय जेसेबां इलेक्सनाव जेनेबा सब समय बिपिएफ भार्सेस बिपिएफ जाबाय थायो आरो 2010नि आंनि इलेक्सनावबो सासे केन्डिडेटखौ होना होबाय आरो थिग बिनि सिगां 2006आव जोंहा बिश्वजित दैमारिनाबो बिदिनो जाहैदों जोंहा सन्दि बसुमतारीखौ जोबनायाव बे सन्दिनि आखायावनो जेनबाय बिपिएफनि माखासेयानो बेखौ फेजेननाय बायदि जाहैबाय आरो आंनि खेथ्रआवबो थार्ड टाइम बिनि आं बुंदों थार्ड टाइम आं जिहेतु बिदि खालामजाबायबा थार्ड टाइमनि जेनेबा खेबनै टार्माव जोंना सभापतिया आफादगिरिया एसे आंखौ मोजाङैनो हेफाजाब होदों बे हिसाबै आं देरहाना थांदों थिग बिदिनो नैबे फोर्थ टाइमावबो एखे सिटुएसन आङो सासेबो केन्डिडेटबो रेकमेन्डबो खालामनो हाया फर्मेल रेकमेन्डेसन माने प्राइमारि कमिटिया सासे केन्डिडेटखौ 8टा प्राइमारिनि बिथोराव 7टायानो नागिरदोंब्लाबो बेबो मोनाखै सोरबा सासेल' नागिरनायखौबो होबाय मा भित्तियाव होदों माब्ला सेन्ट्रेल कमिटि डिसिसन लाया तामुलपुराव सोरबा मन्थ्रिखौ माने इनचार्ज फाथिनाय जेनेरेल समस्तिनि सायाव बेखौबो आं मिथिया बेनिखायनो आं सानदों जे नांगौखि जानिबा जोंनि प्रयजनतिया जोब्बाय खोमा जोंनि गोनांथिया जोब्बाय खोमा बेनिखायनो आं सानदों जे दिनैनि दिनाव आरो मोनसे ढौ फैगासिनो दङ आरो जोंनि पारफरमेन्सआ बिपिएफनि पारफरमेन्सआ 17 इयार्सआव जिहेतु गभर्नमेन्ट सरकार गैयामोन बिपिएफआनो मावबोदों सरकारखौ बेनिखायनो दिनै 100टा मावदोंबा 50टा जायाखै बा 20टा जायाखै बिनि जवाबदिहियानो माने बिपिएफ जाहैयो प्रत्येक इलेक्सनाव एमपि एमसिएलए आरो एमएलए इलेक्सनाव मेनिफेस्ट'फ्राव जों लिरबाय थायो लिरै 17 बोसोर जाबाय फाग्लानि सायाव दालां गैया तामुलपुर साब डिभिजननिफ्राय मुसलपुराव अबे लामाजों फैगोन दाबो क्लियार गैया तामुलपुराव अबे लामाजों फैगोन माबाया रङिया समस्तिनि मानसिया सिथ्लायावनो बिसोरना साब डिभिजन दंमोन दिनै हा हुनि खोथा दङ दिनै 17 बोसोर जाबाय नोङो हा फाननांगौबा सिगां नलबारियाव 2 घन्टायाव जायोमोन नोंना पारमिसना एनअसि लानानै थांनो हायोमोन दिनै बोसोरसेबाबो जाया गतिके हुल मेसिनारि आरो स्टेन्ड स्टिल ओमफ्राय एडमिनिस्ट्रेसना सोर सालायदों जेनेबा प्रिन्सिपाल सेक्रेटारि दिनैसिम जों नुफेराखैनो थांफेराखैनो कारण 39टा बिभाग एन्ट्रान्सटेड साबजेक्टखौ सासे प्रिन्सिपाल सेक्रेटारि नायजोबनाया 4 जिल्ला नायजोबनाया सम्भब नङा एडमिनिस्ट्रेसननि सुबिदानि थाखाय जाहाथे एडमिनिस्ट्रेसना खाथिसिनाव फैयो बिनि थाखाय जिल्लाखौ बानायनाय जायो बाक्सा चिरां क'क्राझारनिफ्राय बाइफार्केट खालामनानै आरो उदालगुरि किन्तु इन फांसनाव जाहैबाय जे सेन्ट्रेलाइज खालामफिननाय जाहैबाय क'क्राझारनिफ्राय जाहैजोब्बाय दा बुंनांगौ जेबो गैया किन्तु दिनै 250 किल'मिटार्स इएमफ्रा माला समाव जिरायो अफिसाव जेबो गैला सिगांथ' मोनसे सिस्टेम थायोमोन दाथ' नों मास मोनसे जमबाय थानांगौ हटेलाव जमबाय थानांगौ बे आरो बेनिखायनो मानसिफ्रा मेंबाय लास्ट 5 to 10 इयार्स मोनसे जस दंमोन एकर्डनि उनावहाय किन्तु दा मेंबायब्ला मानसिफ्रा निस्सय अल्टारनेटिभ नागिरगोन मोनसे वे आउट नागिरगोन आरो दा इलेक्ट्रनिक्स मिडियाफ्रा दंजोबसै आखायावनो बयनाबो इन्टारनेट थाजोब्बाय इनफरमेसन इज एभेलेबल आसाम गभर्नमेन्टआव इ गभार्नेन्स जाबाय एसेम्ब्लियाव इ बिधान सभा जासिगोन नेक्स्ट बारनिफ्राय पेपारलेस बिधान सभा जासिगोन किन्तु बिदि समावबो जोंना जुदि हमजो खारफानो रोङाबा क'क्राझार माबानि इउनिभार्सिटिनि आं बै समाव इउनिभार्सिटि कर्टनि सासे मेम्बारमोन किन्तु सिटिया सहैखांनानैसो आं मोनो बिनालाय बोरैथो जानो बेलाय दा आं डिब्रुगड़निबो
माने इउनिभार्सिटि कर्टनि मेम्बार जोंनाथ' मेलाव हरजोबगोन गासिबो आङो एग्रिकालसार माबानि इउनिभार्सिटिनि आङो मेम्बार मेलाव मोनजोबो बिदि आरो बेनिखायनो दिनै समजों लोगोसे एडजास्ट जायाखिसै आरो दानि यं माबाया यंस ग्रुप बिथांमोना मोनसे लुबैदों जे एसे चेन्ज फैनांगौ आरो जुदि माने चेन्ज उइदिन बेनिखायनो थांनाय बाराव 2015 सनाव जिहेतु खोनोमथि सरकार दानो हाबाय सानदोंमोन बयबो बे बारनिफ्राय एसे सोलायनाय फैसिगोन किन्तु 2015 सननिफ्रायबो मोनसे चेन्जखौ जों नुनो हायाखिसै आरो बे जिनिसखौ आसाम गभर्नमेन्टआबो लुबैबाय थादोंमोन आरो बेनिखायनो दुखुनि खोथा नायदावनानै मुजुबाबो गावनांगौ गोलैनो नागिरो जोंना गोरों गोराबो जोंनि गेजेराव बारा गैया जाहैबाय फार्स्ट टाइम जों एडमिनिस्ट्रेसनाव दं जोङो बुंदोंमोन जोंखौ दिसपुरा बिराद नासयदों बिमा बाथुल बादि दा जोंखौनो बुंफिनो गुबुन आदिबासि सान्थालफ्रा बर'फ्रा नासयदों नंगौ बेबो बैबो नंगौ बेबो नंगौ बेनिखायनो दिनै बिसेसकि हा हुनि खोथायावबो क'क्राझार डिस्ट्रिक्टआ जाहैबाय बेयावथ' मेयारि सिस्टेमानो गैया बे जमिदारि सिस्टेम जोंनिजों तहसिलदारि सिस्टेम बेयाव गावबुराया दा सरकारि गावबुरा नङा जोंनि गावबुरा जाहैबाय ब्रिटिशनि समनिफ्रायनो जे रेभिनिउ कालेक्सन रेभिनिउ मेटार्ससो हेल्प खालामनांगौ बिसोर लाट गावबुरा बिदि आरो आदसा गोबाङानो दिनैहाय BPF दोलोखौ नागारनायनि मोनसे इसारा होबाय थादों थांनाय बावैसो BTR एकर्डनि सोमोन्दै माखासे खोथाखौ लानानै रायजो सभानि MP बिश्वजित दैमारिया माखासे बिबुंथि लाखिदों बे बिथिङाव BPF आव मोनसे गावसा गावसि इसारा होदों बे बिथिङाव माबायदि मेसेज होनो सानो बिनि खोथाखौथ' आं मिथिला अल अफ ए साडेन मोनसे बार्स्ट आउट खालामदों आरो बियो किन्तु आंनाथ' आङो लास्ट थ्रि मान्थस आङो BPF गारनो नागिरनायनि सिगां आं बिराद सेस्था खालामदों जाहा मन्त्रि चन्दन दैमारिजोंबो आङो मोजां खोथा बाथ्रा रायलायदों आब' प्रमिला सेनियर मस्ट बर'नि बिमा बादि जोंनि बिब' बादि जों आंगो सानो किन्तु दिनै बिथांमोनाबो बे जिनिसखौ हायाखिसै चिफ सारा टाइम होनो हायाखै मोनब्रै जिल्ला बे आरो बेनिखायनो बेफोर समस्याखौ सावरायनाय जायाखै आरो दिनैहाय बिसेसकि BPF ना जाहैबाय सिङाव BPF भार्सेस BPF गावजों गाव लें मारिलायनो नागिरो स्लिप दाननायलायनो नागिरो आरो दिनै जे नुनो मोन्दों भारतीय जनता पार्टिया मोनसे नेसनेल पार्टि आरो बे नेसनेल पार्टियावहाय नोंथाङा माबायदि रल लाहैगोन आरो माबायदि इयुन समाव माबायदि खामानि मावगोन जि दायित्व होयो आं बेखौनो लागोन जेबो जनता पार्टियाथ' माने ओरैबायदि गिदिर जेनेबा मर्चा थाबाय 8टा आरो बिसोर बिजानि 8टा मर्चा थाबाय आरो हिसाब गैयै माने मेम्बारशिप थाबाय आरो दिनैहाय BTC ओनसोलावनो 5 लाख प्लास जाबाय आंनि समस्तियावनो आङो 20,000 लानानै जइन खालामगोन होनना बुंनायाव आंना जाहैबाय टटेल मेम्बारशिपआ तामुलपुर समस्ति हिसाबै आंना मोर देन 90,000 जाहैबाय आरो आं 20,000ल' लानानै जइन खालामगोन होनना बुंदों आरो आंनि बेसेबां कि वार्कार्स दंमोन BPFनि एखे हार्डकर कारण BPFनि हार्डकरा क'क्राझाराव फैनो हाया बिसोरो कारण बिसोर हार्डकर वार्कार बिसोर पार्टिजों माबा गैया बिसोर लुबैयो जे समस्तियाव थांबा मोनसे गुरै बाथ्रा अनजानाय बाथ्राल' लुबैयो आरो बिसोरो पार्टिनि प्रेसिडेन्टनिफ्राय आरो दिनै नुनो मोन्दों जे BTCनि मोन 40 बियाबाव BJP दोलोआ मोन 26 मासि बिजाथि फसंदों बे बिथिङाव नैबे BTC इलेक्सना खुंफुं जायाखैबा माबायदि आसा खालामनो हायो BJP दोलो हिसाबै BJPया थांगोन खालु केन्डिडेट सिलेक्सनावहाय अलप एसे हाखु दाखु जादों खारन क्लियार काट मोनसे निर्देश गैयामोन जे लोगोआ सोरजों जाहैगोन दा बयबो गिबाय थादों जे जों BPFनि एगेन्स्टै उल्था खालामनोसै ओंखारनोसै बिसोरखौनो जुदि आंगो खालामफिनोबा जोंहा मा जागोन बे जाहैबाय 50% मानसिनि धारना बेनिखायनो दा हाइड एन्ड सिक आरो गेलेबाय थादों आरो खिन्थु भटआ BJPनिनो होगोन जिहेतु दायो COVID-19 थाखाय BTCनि बिसायख'थिया खुंफुं जायाखै एबार थांनाय बावैसो केबिनेट डिसिसननि गेजेरजों डिसेम्बर दानाव खुंफुं जागोन होननानै फोरमायथिदों बे समाव मा सानो इलेक्सना जानांगौ आरो स्रास्रु सरकारा दाजानांगौ आरो स्रायैनो कारण इलेक्टेड गभर्नमेन्ट जायोबा जोंहा फान्डिंनि खेथ्रआव बारा समस्या जानाय नङा आरो बिसेसकि जोंहा गोबां खामानि जोंहा ग्रासरुट डेम'क्रेसिबो गैया जोंनावहाय जोंना तृणमुल पर्यायाव जेनेबा माने ग्राम सभायाबो दाबो इलेक्टेड जायाखै आरो दा बेबो बहुत खोथा जानानै दङ जोंहा बिसेसकि जोंहा डिस्ट्रिक्ट लेभेलाव थाबाय जोंहा 2 टायारमोन आरो जोंनि प्रप'जाला 125 एमेन्डमेन्ट मथे आरो बे ग्रासरुट लेभेलनि जिथु डेम'क्रेसि जानो फैनांगौ बे फैयाखै बेनिखायनो करापसन लेभेलाबो एसे बारायदों बे BCDCनि चेयारमेना जाहैबाय एन्टायरलि रेसपन्सिबल टुवार्ड्स जाय EM BCDC आरो पार्टिनि प्रेसिडेन्टनि प्रतिल' दायबद्ध बिसोरो कारण पार्टिनि प्रेसिडेन्टखौ आरो EMफोरखौल' सन्तुष्ट खालामनो नाजादों बिसोर रायजोनि प्रति नङा बेनिखायनो न' लुफुंनाय लुफुयैजों खोथा गैया बिसोरा गावस्रा फैसा मोननांगौ बास बे आरो बेनिखायनो बे उसुबिदा जाहैदों आरो सिस्टेमा जों बानायनो हायाखै जिहेतु BTRनि बायजोआव थानाय बर'फोरनो
बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंना होबाय बे बिथिङाव मा बुंनो सानो? बिदि जोबोद मोनसे वेलकाम खालामदों आंथ' आंनिफ्राय स्पस्ट वेलकाम खालामदों आं मिडियानि थ्रुयै वेलकाम खालामदों आंल' खालामाखै जे जाया सिगनेटरि होनदों बयबो मोनदों मोनसे बिराद गोबां सोलायनाय लाबोगोन होननानै आरो सिगांनि जुदि पेपार काटिंखौ नायोबा नुगोन जाहा पार्टिनि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलायाबो वेलकाम खालामदों वेलकाम खालामनाय मानसियानो गैया दा वेलकाम खालामनानैथ' बेयाव प्राइम मिनिस्टार फैबाय इसिबां गिदिर सभा खुंनानै मोसाबाय मुसुरबाय दा जुदि फैसानानै जुदि कम्पिटिटिभ पलिटिक्स खालामनो नागिरनायाव जुदि इन्टेलेक्सुवेल लोगो लानानै जुदि मोजां नङा होनना बुंबा बोरै जानांगौ जाखो बै सिगांनि माबाखौ नायफिनबाथ' खोथा मिलाया बेनि आं सानदों बे बिराद मोजां एकर्ड आरो बे एकर्डआ माने स्टेन्ड एल'न एकर्ड नङा आरो बे एकर्डआ जाहैबाय बिटिसिनिखौ स्पस्ट 6 पइन्ट्स होखादों आरो बे पइन्टआ जाहैबाय बिनि हाबनाय ओंखारनायावबो जेनेबा गामि सोसननाय गामि ओंखारनाय एक्सटेनसन ओमफ्राय एनहान्समेन्ट अफ पावार माने बिटिसिआव माबाफोर जुदि उसुबिदा दङब्ला बेखौहाय सुफुंगोन आरो बै समाव जेदा सुफुंनो हागौमोन जोङो जेनेबा 2014 सनाव वान मेन कमिसन दादोंमोन जोंहा पिल्लाइ साहाबा बे फैयोमोनबा खिन्थु जोंहा मोनसे बेस थाबावगौमोन आरो जेने बिनिखौ बेस खालामनानै जोङो स्पस्ट नैबेफोराव लांनो हागौमोन जे बिटिआरआ बोरै बोरै जागोन खिन्थु बेखौबो खालामनाय जायाखिसै बेनिखायनो जोंना एसे गेजेर गद' जाहैबाय आरो होमब्लाबो बे 6टा पइन्टआ जाहैबाय आं मोनसेखौ बुंबाय बयनिख्रुइ देरसिना जाहैबाय नो फार्दार बाइपार्केसन अफ आसाम बेयाव सहि होना फैबाय एबसुआ बेयाव सहि होबाय बिटिसि गभर्नमेन्टआ बेयाव सहि होबाय गासैबो माने जायानोखि एनडिएफबिनि बा उग्रपन्थिफ्रा आरो बे जाहैबाय मोनसे सिम्बलिक जाहैबाय बेयो जोङो फार्दार बाइपार्केसनखौ जों लुबैला फारसेथिंजाय गामि हाबनाय ओंखारनायखौ होनायजों लोगोसे हिरा हरनियानि जिथु मेन प्लेंकमोन आरो इलेक्सननि बेबो जोंहा जोब्बाय बेनिखायनो बर' अबरनि गेजेर पार्टिखौ गैला आंनि समस्तियाव अबर' गैला गासैबो बिजेपि फैजोब्बाय आरो बे बिजेपि स्थानानो गैया गावनि समस्तियाव बे बेनिखायनो आरो माखासेयाथ' थाबावबाय जे बे एकर्डआव बर'नि सोमोन्दै बुंदों गोदान गोदान अनुस्थाननि खोथा बुंदों दा हा नागिरनानै जों थांबाय मेडिकेल कलेज मोननायाव मा गाज्रि तामुलपुर समस्तियाव भेटेनारि कलेज मोननायाव मा गाज्रि बाथौनि मोनसे गेदेर मोनसे अनुस्थान मोननायाव मा गाज्रि आरो बे इमप्लिमेन्टेसनखौ जों गुरुत्व मोनदों बे बाराव बे एसे कम्पिटिटिभ पलिटिक्स आरो बिजेपिनिबो दा नांगौ बिपिपिए इउपिपिएल होनना बुङाखै आं बर' रायजोखौ दिनै बिजेपिया नागारनो नागिराखै बेनिखायनो जोंहा बांसिन दायित्व दं होननानै आं बुंदों आरो आङो बिजेपिनि मिटिङावबो बुंखादों जे काउन्सिला बिटिसि हिसाबै दिनै गुरुत्व मोनदों आरो बेहा दायित्व दं फैगोन बोसोर सरकार दानायाव जों रावबो लुबैया जे आजमल सरकार फैनायखौ आरो खारन बै समाव मुल माबायानो जोङो आग्राहन साइलेन्ट एग्रेसन होनना बुंनायफ्रा बै समाव प्रदीप दैमारिमोन एबसुनियाव साइलेन्ट एग्रेसन गभर्नरनि रिपर्टआ बेखौ नायोबा जोंनि शत्रुआ सोर दा मोनसे समाव जायखौ मेन शत्रु सानबाय बेखौनो जास्ट पलिटिकेल पावारखौ लानो थाखाय जोंनि आंगो खालामनो थांबाय दिनैखौ नायोबाथ' क'क्राझारनि डेम'ग्राफिया भेरि बेड बेनिखायनो बेफोर दङ बेनिखायनो गभर्नमेन्ट अफ इन्डिया बारे बुंदों काउन्सिलासो बासायनो हागोन होननानै आरो दिनै बेनिखायनो सरकारा 24टा काउन्सिलनि जायगायाव 48 काउन्सिल्स खालामबाय आरो बे काउन्सिलखौ निर्भर खालामनानै फैगोन बारावहाय बिजेपि गभर्नमेन्टआ फैफिननो हागोन आं भेरि माच क्लियार बे खेथ्रआव आरो बोरै थांनांगौ बोरै प्लेन एन्ड पलिसिस बोरै रायजोनि जिथु हहारि बेखौ नायनानै फैगोन बाराव गभर्नमेन्टआ 100%